Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय बडोलेण्ड मुंख्लं फुटबल चेम्पियनशिपनि जोबथा बादायलायनाया मैया गोजोनै जोबनानै थांबाय जोबथा सानाव बीटीसीनि इएम दावबायसा बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि इउपिपिएल दोलोनिफ्राय एमएलए सा 7 जाबाय आरो एमसिएलएआबो दायो सा 14 जाबाय आरो बीपीएफनि एमसिएलएफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैनो लामा लागासिनो दं बेनिखायनो बीटीसी आरो आसामावबो जोङो गोगोमैनो सरकार सालायनो हानाय थासारिखौ दिनै बानायना लानो हाबाय होनना रोखा बुंथियो बीटीसीनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बीपीएफनि हेफाजाबगिरिफोरजों उदां सावरायनाय हाबाफारियाव बेरफुसार बिबुंथि लाखियो बिथाङा बुङो दि प्रमोद बर'आ गावनि एथ' गेदेर क्षमताखौ मानो हगारना लाखो जोंनि दिनाव प्रिन्सिपाला इएमनावसो फैनांगौमोन दा उल्था इएमफोरा प्रिन्सिपालाव हाबनो पारमिसन लानानैसो खारनानै रायलायहैनांगौ मा क्षमता जाखो बेलाय बीटीसीखौ जोङो जेरैखि जाया बासायनांगौ दायित्वआ जोंनि बीपीएफ हान्जानि दानि सरकारा मोनखानाय गोहोफोरखौ हगारना लादों बीटीसीखौ जा सालायबाय मोजाङै सालायदो नाथाय गोहोफोरखौ मानो हगारना लाखो बियो जोबोद दुखुनांथाव होनना बाक्सा जिल्ला सुवागपुर हालामनि बर्नदिपुर गामिनि दावहारु बसुमतारिया जोनोमनि 7 दाननिफ्रायनो मेगनाव आइ बसन्त ओंखारनानै मेगना खाना जानानै दं दावहारु बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला नखरा रांखावरिनि आंखालखौ लानानै बीटीसीनि हारिमु बिफाननि इएम बिथांनि सेराव थांदोंमोन नाथाय जेबो मदद मोनाखैसै इएम बिथाङा बीटीसीनि गाहाय बिथांनि सेरावसो थिनहरदों दावहारु बसुमतारिया बीटीसीनि गाहाय बिथांनि सेराव गांसे आर'जलाइ लानानै थांदोंमोन नाथाय आर'जलाइखौ बीटीसीनि गाहाय बिथाङा लाखियाखैसै होननानै फोरमायदों दावहारु बसुमतारिया नखरखौ एसे नायहरनो थाखाय बीटीसी सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों पाटगाव बनरगाव ब्लकनिफ्राय बीपीएफनि माखासे एमसिएलएफोरा खारनानै बीजेपीआव हाबफैनायनि थाखाय सांग्रांथि होनो मोनसे मेल खुंफुङो बे मेलाव बाहागो लानानै बारग' एमसिएलए माधव कार्किया बिबुंथि लाखियो बिथाङा बुङो दि BTR रेकर्डआ चाइनानि मालबादिसो जादों बीटीसीआव बाजेटआ दंमोन 650 कोटि नाथाय दा खमायनानै 600 कोटि जाबाय परिबर्तन मानि मा परिबर्तन मानि सोरनिबा हिनजावखौ आं लानाय आंनि हिनजावखौ बे लानाय नामा दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।